तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावथांखि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथाय बेखौ मावफुंनायनि थांखिजों लोगोसेनो तामुलपुर जिल्लानि सिङाव साफ्रोमबो फरायसानि गेजेराव गुन गोनां सोलोंथाइ लाबोनानै होफैनाय आरो जिल्लानि सिङावनो थानाय साफ्रोमबो फरायसानि गेजेराव बादायलायनायनि जि मोनसे थासारि लाबोना होफैनायनि जि थांखिजों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा तामुलपुर जिल्लानि जि नैथि आनजायसा रोंगौथि सायख' आनजादखौ थांनाय डिसेम्बर दाननि 1 खालाराव गासै 18,000 बे आनजादाव थाखो 6, थाखो 7 आरो थाखो 8 मोनथाम थाखोजों गासै 1831 फरायसाया आर'जलाइ गथायदोंमोन। बेनिनो थाखो 6आव 637, थाखो 7आव 582, थाखो 8आव 473, गासै 1692 फरायसाया आनजादाव जिरायदों। दा बे आनजादनि फिथाइखौ जोङो दिनै थामहिनबा डिसेम्बर दाननि 11 खालाराव जों फोसावनो थाखाय थांखि लाबाय। दा थिग बेबायदिनो जोङो बे आनजादनि फिथाइ फोसावनायाव जों बेखौ फोसावनो नागिरदों दि जे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे आनजादाव टप 3 जोङो सायख'दों। दा थाखो 6आवबो टप 3 थागोन, थाखो 7आवबो टप 3 आरो थाखो 8आवबो मोनथामबो थाखोआव जोङो साथामै टप 3 जोङो सायख'नानै जोङो बिथांमोननो माने रां बान्था लोगोसेनो बिथांमोनखौ जोङो बरायनायनि जि हाबाफारि जोङो लादों। दा बे टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ आङो बे समाव फरायथिनानै होनो आखायाव लादों। दा थाखो 6निफ्राय रल नं 453 फरायसानि मुं मिजिंसा बर' फरायसालि फुंबिलि सोलोंसालि दखरा दारखुसि। दा जोंनि गासै मार्कआ 150, बिनिनो इंलिसाव 18, मेथ्सआव 11, जेनेरेल साइन्सआव 24 आरो ससियेल साइन्सआव 26 आरो जिकेआव 25, गासै 114 जौखोन्दो 76 जौखोन्दो लानानै सेथि मासि आवग्रिनो हादों। नैथि मासिखौ आवग्रिदों रल नं 545 मुङा हायना रानि स्वर्गियारि फरायसालि हिरिम्बा गेजेर फरायसालि तामुलपुर। बिथाङा गासै 105 70 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों रल नं 140 फरायसानि मुं लाइमोन बसुमतारी फरायसालि कातरबारि गोजौ फरायसालि दखरा नाग्रिजुलि। बिथाङाबो 103 गासै नम्बर मोननो हादों आरो 68.67 जौखोन्दो बिथाङा मोननो हादों। दा थाखो 7नि जे टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि मुं फारिलाइखौ आङो बे समाव फरायथिनो आवगायदों। सेथि मासिखौ आवग्रिनो हादों दिजिता बर' इउएन एकाडेमि कुमारिकाटानिफ्राय। बिथाङा गासै 121 नाम्बार मोनदों, जौखोन्दो 80.67। नैथि मासिखौ आवग्रिनो हादों जामुनि बर' इउएन एकाडेमि कुमारिकाटानिफ्राय। बिथाङाबो 118 नाम्बार लानानै 78.67 जौखोन्दो बिथाङा मोनदों। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों बजिता स्वर्गियारि फुंबिलि सोलोंसालि दारखुसि दखरानिफ्राय। बिथाङा गासै 105 जौखोन्दो 70 जौखोन्दो बिथाङा मोनदों। आङो दायो थाखो 8नि
थामथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइखौ फरायथिनो आवगायदों। दा गिबि सेथि मासिखौ आवग्रिदों दैदेन सना स्वर्गियारि हिरिम्बा गेजेर फरायसालि तामुलपुरनिफ्राय। बिथाङा गासै 112 नाम्बार मोनदों, जौखोन्दो 74.67। आरो नैथि मासिखौ आवग्रिदों 431 रल नाम्बार बिदिनाथ बर' फरायसालि JND मिलन गोजौ फरायसालि तामुलपुर। बिथाङा गासै 99 जौखोन्दो हिसाबै 66 मोननो हादों। थामथि मासिखौ आवग्रिदों मुकेश बर' BN एकाडेमि गान्धीबारि तामुलपुरनिफ्राय। गासै 98 नाम्बार बिथाङा मोननो हादों, जौखोन्दो 65.33। दा गासै मोनफ्रोमबो थाखोनिफ्राय साथाम जोङो टप 3 मासि आवग्रिनो हानाय फारिलाइखौ फरायथिनाय जाबाय। दा जाय बिथांमोना टप 3 मासि आवग्रिनो हाबाय, दा बिथांमोनखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बिथांमोना टप 3 मासि आवग्रिनो हाबाय। दा साफ्रोमबो टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसा बिथांमोनखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि बोसोरसालिया जथुमा बेयो डिसेम्बर दाननि 19, 20 आरो 21 खालाराव जानो थांगासिनो दङ। दा बेनिनो 20 खालार बे खालाराव बिथांमोनखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि जोङो लादों। दा बै दिनखालिनो बिथांमोनखौ जोङो मान बिलाइ लोगोसेनो बिथांमोननो रां बान्थाबो फार्स्ट टपनो 10,000 आरो सेकेन्ड टपनो 7,000 आरो थार्ड टपनो थामथि मासि आवग्रिनायनो जोङो 5,000 रां बान्था होनानै जों बिथांमोनखौ बरायगोन। मोनसे फोसावबावनाय, जाय बिथांमोना नैबे आनजादाव जिरायदोंमोन, साफ्रोमबो फरायसानि जि रिजाल्ट बा फिथाइ बेखौ जोङो साफ्रोमनोबो जोङो फिथाइखौ जोङो फोसावगोन। जोङो मार्कशिटखौ जोङो थि खालामबाय आरो मोनफ्रोमबो सेन्टारावहाय जों बे मार्कशिटनि फारिलाइखौ मोनफ्रोमबो सेन्टाराव जों दैथायनानै हरनाय जागोन। आसा खालामो साफ्रोमबो फरायसाया मोनफ्रोमबो आनजादावनो जिरायनानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हायो आरो मोनफ्रोमबो इयुननि आनजादफोराव मोजाङै जिरायनानै गावनि इयुन जिउखौ मोजाङै दाफुंनानै लानो हायो। गावखौ गुन गोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सासे राफोद सुबुं सम्पद दानानै लानो हायो। बेखौ जोङो साफ्रोमबो फरायसाफोरनिफ्राय जोङो मिजिंथिबाय आरो साफ्रोमबो फरायसाया गुन गोनां सोलोंथाइ लानायाव नांथाब नाजानानै गावनि जिउखौ दाफुंना लानो थाखाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेनो तामुलपुर जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद सामलाय आफादनिफ्राय जोङो खावलायबाय।